आं जाबाय सान्दुं राजा बयनिबो बिगुरखौ बेरलांहोगोन बेखौ मिथिखा। मानि थाखाय सान्दुं राजा? नोंसोरो जेब्ला अखा हायोबा अखा इज लाभ ओमफ्राय जुब जुब अखा हनै अखा लायलायनाय मेथाइ खनगोन बा अखा नायबा नोंसोरनि फुर्तिखौ मा नायनो? जेब्ला अखा हागोन बिसोरनि फेसबुक स्टेटास वाट्सएप स्टेटास मा नायनो? अखा प्लास साय पक'रा प्लास इकुवेल टु अखा इज लाभ जालायथारगोन ना? जेब्ला सान्दुं दुंगोन थिगसे रायगोन आंखौ बा सोरबा ब्राइटनेस खम खालामनो होगोन, सोरबा आंनि गोदनाखौ हास'नोनो ओंखारगोन। ओजाबा आंहा गोदनायानो गैया। बेनिखायनो नोंसोरनि उत्पातखौ नुनानै ओरैबायदि दुंगोन नोंसोरनि खिथु गब्लंखौ आं जिफ्लं होजोबगोन। ओइ बाथमिस नोंनि मा धार जाखादों दे जों? धार जायाखै जि सुनोबाल' नांगौ नोंसोरनो आंखौ, बहाबा बेरायनो थांनोबाल' नांगौ नोंसोरनो आंखौ। नोंसोर आंखौ लानानै मालाबाबो खुसि जायाब्रा। नोंसोर गावबा गावनि खामानिनि थाखायसो आंखौ लाना खुसि जायो नोंसोर जेब्ला अखा हायो सिउ सिउ बार बारो मतलब बेफोर नोंसोर आंखौ गोनांथिबाल' गोसोखाङोना। बेनिखायनो नांगौनि बारा सान्दुं दुंगोन गोसो बायदि दुंगोन। बाप्पा ओइ मा नांगौब्रा सान्दुं नोंनोलाय? आंहाथ' साथा लालायनाय कल्ड ड्रिंक्स लालायनाय नारेंखल बिदै लोंलायथारदों। जेबोला नोंसोरो आंखौ लानानै स्टेटास होगोन सान्दुं इज लाभ, सान्दुं प्लास कका कला इकुवेल टु सान्दुं इज लाभ होबासो आं सान्दुं दुंगागोन मिथिबाय? होमबासो अखा माने अखा रानिखौ आं थिनहरगोन। नङाबा बेखौ किडनेप खालामनानैसो दोनबाय थार नों मिथिखा। नोंसोर जेसेबां दैयाव हाबनानै दुगैया मानो गवा जेब्लासिम आंखौ बुरखाय अब्लासिम जें आरो जें दुंबाय थागोन। नायबायल' था